Hello लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनैनि फार्स्ट भिडिअ गोदान आपडेटआनो जादों मुसाहारि प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांमोना मोनसे गोदान बैसागुनि मिउजिक भिडिअ लानानै फैगासिनो। सौफै मारबाय बैसागु बोथोरा मोनफैलायबाय। जेब्ला बिथांमोना भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं डिस्क्रिप्शनाव चेनेलनि लिंकखौ आपडेट खालामनानै होगोन। नेक्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों जिउथि नार्जारि इउटुब चेनेलनिफ्राय। बिथाङा गावनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार मोननायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरदों। लोगोसे आंनिफ्रायबो रोजा रोजा गोजोननाय बावहरफिनबाय। साबस्क्राइबार जाबाय जे एसेल' समनि गेजेरावनो 1 मान्थनि गेजेरावनो आंनि चेनेलखौ इसेबां अननाय होदों। आं बिनि खुसिजोंनो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि, जाहाथे आङो जेब्लायबो नोंसिनि अननाय आरो सापर्टखौ मोनलांबाय थानो हायो। नोंसोरो आंनो अननायखौ होबाय थानांगोन। आङो अब्लासो नोंसिनि गेजेराव गोदान गोदान भिडिअफोरखौ लाबोबाय थानो हागोन। बिदिनो जोंनि गेजेराव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हाथों। स' लोगोफोर, बिथांमोना मोनसे गोदान भिडिअ माथो फाजासोलाय सोराव जिरायनांगौमोन ना मानोथो बेयाव हायाव दामले जिरायलाय खोनोंलाय नांबाय थाला बारियाव खामानि मावखांना फैखादां फिसालाजों। दिनैलाय मा आथिङावबो फिसिनाय खोनोंलाय? आयु सिंथ' साजोब्बाय आंहा खामानि मावनानैनो। ओमफ्राय मा खोथामोन? डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैदो। नेक्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों रंजालि बड' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांमोननि मोनसे गोदान भिडिअ। सना सना ओइ सना मा एसे बिउटिफुल नोंनि महरा। सना सना ओइ सना मा एसे सुइट नोंनि रावा। रायदावगोनना फंसे आंखौ गोदै रावजों। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय डिस्क्रिप्शनाव थांनानै नायहैदो। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै हो। शेयार खालाम। बिदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै